आंनि बिजुनि मोनसे माने जारिमिन साथाम सिख्लाखौ गोसोदोंमोन साथामजोंबो सोरखौबा थगायनायखौ बुङोब्लाथ' बिराद दुखु नाङो गोरबोआव दिनै रायजोनि गेजेरावनो फोरमायनोसै गोसोथोनायलाय थोदोंमोन आं जायखौ दा आंनि जिउनि जा लोगोरि आंनि जा बिसि बिथांनि अनगायै आङो आगोलावहाय साथामसोखौ नाजादोंमोन गोसोथोनो गोसो थोदोंमोनबो आरो गोसो थोजादोंमोनबो नाथाय गेजेर समाव मा जायो मोनथिया जोंलाय आरो मेथाइ खनगिरिफ्रा दुखिया न'खरनि जाखायो नालाय नङा होमबा ना मुगै जायो सम सम मा खालामो होनोब्ला मेथाइ खनो होनो आरो बेनि अनगायै मा मावबावो होनना बिदि सोंजायो आरो ओमफ्राय बिदिनो न'खरनि प्रेसार थायो सोरबाबा आरो गोसोआ किसुमानिया दिल मांगि बरनाय थायो नङा होमबा आंनिख्रुइ साबसिन नुदोंब्ला न'खर धोनि नुयोब्ला बिदिबो गोसो फिस्लायनाय दङ बेबायदिनो अनेक माने जाहोननि थाखाय अनेक माने रिजोनाव साथामसो गारजादों आरोखि आङो जिउआव नैबे जायखौ मोनदों आं बेयो 4 नाम्बारावसो माने साक्सेस जादों आरोखि रायजोफोर नोंथांमोना जेबो साननाङा आंनि बे जिउनि मोनसे माने जारिमिन साथाम सिख्लाखौ गोसोदोंमोन साथामजोंबो सासेजों थगायजाखादों गिबियावनो सेकेन्डआव एसे गोसोथोनानै माने सासे सेंग्राजों आरोबाव बियो रायलायबावनाय जाबाय मा खालामबावनो उफाय गैया आरो सानै लाइन मारिब्लाथ' आरो आंथ' हाखायाना नङा होमबा आंथ' उफाय गैया आं गावनो गोजान जाबाय आरो सासेजोंबो दंमोन नाथाय बिथाङाबो आंनिख्रुइ मोजां न'खरनि मोजां मानसि मोनबायनो ओंखायनो माने थांबाय आरोखि थिगानो बिथांमोननि डिसिसनाबो थिगानो बेवहाय आंनिबो गोरोन्थि दङ मानो होनबा आं गावनो साक्सेस पारसन नङा थ' सोरबा सिख्लाखौ सोरबा न'खरनि फिसाजोखौ आङो जबरदस्ति गोसोनानै हमथाना लाखिनाया आंनिबो मोनथाय 100% मोनथाय नङा जेबो नङा बेफोरो बिथांमोननिबो गोरोन्थि नङा होनना बुंनांसिगोन दा जायखिजाया जा मोनदों बे आं मस्ट माने हेपि आरो आङो बहुत हेपि जायजों दङ संसार जागासिनो बहुत हेपि थैंक इउ दादानिसिम रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय दानिया बेखौनो लानानै रायजोनिफ्राय मोनसे रिक्वेस्ट मोनसे फैदों मेथाइनि बाथ्रा गोसो होनाया नंखाय नङा बिखायनो थैंक यू बिखायनो बिथांखौ आङो नै बाथ्राखौ आङो सोंनाय जादों रायजो नोंथांमोन आङो सोंनो होननानै सोङाखै मेथाइनि जा बाथ्रा बे मेथाइनि बाथ्राखौ लानानै आङो बिथांखौ आङो सोंनाय जादों एक्चुअली नंगौ गिबि खेब जेब्ला लाइफआव थगायजादोंमोन अब्ला बे मेथाइआ ओंखारदों एक्चुअली 2007आव नैबे मेथाइआ आंनि गिबि आंनि जिउआव गोसो होनाया नंखाय नङा बियो आं खनजेनदोंमोन आंनि लाइफनि स्ट'रिखौ बुंनाय उनाव सासे लिरगिरि बिथाङा लिरदोंमोन बे मेथाइखौ जायखिजाया आंनि लाइफजों ओरैहाय मेथाइआबो गोरोबबाय जायखिजाया थैंक इउ सो माच दुनिया रायजोखल गोसो होनाया नंखाय नङा होनाय होनाया नंखाय नङा सना नोंथांमोना जागायजेननायनिफ्रायनो बे मेथाइखौ दिनै समसिम अननाय होबोदों स' नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बेबादि सापर्ट होनायनि थाखाय सापर्ट खालामनायनि थाखाय थैंक इउ लेट्स एन्जय लेट्स गो नंखाय नङा अननाय होनाया नंखाय नङा सना गोसो होनाया नंखाय नङा अननाय होनाया नंखाय नङा सना जानो अनजालि दै रोदाया खर' मेलेमा बे जोनोमा फैनाय थांनाया
Family. Terbani onai ku tentum nala demena Bihani rau kau la kemana Terbani onai ku tentum nala demena Bihani rau kau la kemana Mumbai na kau di naya I love you Mumbai na kau di naya I love you Oh Sona Believe me Oh Sona Believe me Sona ya nong khai nonga Oh nai hona ya nong khai nonga Sana on jali thấy được daya khoro mele ma bây giờ mà thấy này thằng này cứ sẽ này nó khai đồ ngà on này hơn này nó khai đồ ngà so na Thank you.